Tengah tele bila? Bye bye. Hendang. Nah. Dubai nih. Sana coba tahunnya. Tapi madi kumun bahasa Arab sih sasi lana asyikkan ada. Nih. Kamu kuibai kinjuanga, kamu kuitarbai. Datang direct 자희근. Mang kri songdong beba. 마바니 오미와이정 다오. 네 사실 시카로 오버시. 비는 니 핸브레이크 랑은 용 시카르바이. 바이바이. 시카르바이 니 सानैबो दानाबा नै आं बिदिसो लानांबाय आरोना दसे समनि थाखाय लाग्रा गैथ'आ मोनहैयाखैनो नै टंला दासो सहैनोसै नाय तानिशाया गेलेगासिनो सिखारनानै आइदि आंनावसो जोजोबबाय मामा तानिशा बिराद मोजां मोनो बिबार आयु जोला जोबखायो आयु तानिशा टंला सफैबाय जोङो नै टंला मा गेलेदों मामा मा गेलेदों पिकाबु गेलेदों पिकाबु Early morning anu best time travel खालामनो. औ बेनोथ' अर्लि मर्निं जानांगौ ओमफ्राय लेट नाइट जानांगौ आरोना लेट नाइटथ' खालामनो हाया मानो होनबा उन्दुनो ओंखारोना फुङावनो साबसिन होबाय रायजाबाय सोरजों रायजाबाय रं साइड फैनायनि होजाबाय सेस खतम नैसो सालायबावबाय सफैखाबाय नालाय ओंखायनो सालायबाय नङाबा सालायनाय नङामोन लामायाव बिदि रावबो सालायनो नाङा आरोना गथ'फोरखौ लानानै आं बे न'नि लामाखौसो लादों बिदि सफैखाबाय नालाय ओंखायनोसो लांबाय आयु सना गार सलायबाय आबै आयु लुटके सना नै बेखौ खुलि नो हमहर आइरानि आंनि सना आंनि लिपस्टिक आरो नै मादै देलायस्रि हेलो ya sana angni rani madi dewani nih chalo bye nih exam muna binya dini computer ada dictation dengan udah nih gunung sih nah bisa gitu kan 28 Này mèo gặp tương này màu chị không à? Màu chị con này đường nào đường. đừng phải lihat tuh menjana nangan dah kemunculan sih kan orang nih sana Gặp mama. the wheels on the bus Gặp ba. round and round Ya bukan kalian cik rumah. round and round mama ayo sudah Chị này đường. Abu con này đường. dan apa aku jumpa bangsa deh Em chơi cái lên mama. and chicken nih deh Em chơi cái mama. sini aku deh nasa nana ya lah jauh ada apa Nó không bị lết. apa ihan apa mai ihan mini hambai bunda mini ni apa maksud Rizan nih hả Mantap tuh mama. Ada video sekarang kan gặp ba bê. ini sana rane Jatuh. Nắm cho bể. khăn này lâu vậy khăn này vô này khăn này nữa em
ओंखाम जाखांबाय माबा दाउ बेदर मामोनलै औवा मेवाइ अनला जाखांबाय जाखांनानै आं जाग्रोदों दे बिनि उनावहाय बिबोनांजों बिगुमैजों जाबाय ओमफ्राय बिबोनाङा नै खामानि मावगासिनो ओमफ्राय सासे सिरि मोनबाय बैथिंजाय बे उन्दुगासिनो दङ दायो ओमफ्राय नै आङो ड्रेसखौ चेन्ज खालामबाय मानो होनबा दहाय ओंखाम दौदोंमोन बिसोरखौ सेस मैला जाजोबदों ओमफ्राय दुगैबायबो सासेयाबो दुगैबाय माने जोंना थांनायनि सिगाङावनो खननै दुगैनाय जाबाय आरो बेनि उनावहाय ड्रेसखौबो आङो नै न'नि गोजाम जामखौसो गानखाबाय गथ' गोनां मानसिया गोदान गानजाया आरोना ओंखायनो दा नै न'निखौनो गानबाय दायो लासैनो ओंखारलांसै जोङो बिसोर एसे सिखारबाथाय ओंखारलांसै आरो गथ' गोनां ना जेरावबो स्टेशन लाखिथाब थांनो गोनां जायो आरो दिनै फार्स्ट टाइम ना गोजान जार्नि नायनोसै मा खालामो गथ'फ्रा माबायदि रियेक्ट खालामो लं जार्नियावहाय Mari mau lah, sarkas. Mama? Sarkas. Saya Maya dotcelok. Kepingin ne? Apa dia sini hanse kulum sini iso. Nama. Hai, Danja. Mama. Bye. Tang dah bide. Tang. Biar ni. Tang. Hai ni Amaya bu. Bye. Thang. Deh. Lasai. जोङो दायो जार्निखौ स्टार्ट खालामफिनबाय बिमादैजों बाम जाबाय रिधिमाया उन्दुनोबो ओंखारबाय खोमा गथ'आ नै बिथाङा सालायफिनबाय ड्राइभिं लिस्टआ राइट जोङो तामुलपुर जानानै थांगासिनो दङ दायो माने डिमाकुसिखौनो सहैयाखै डिमाकुसि सहैग्रोनोसै ओरैजाय Lala. Jangan ada besar bayi. Railway Daurau dapat ada. Jangan sebang lah deh kau belai bang. Railway pani je iya deh kau ni. Jangan ada bang lah bayi. Ji railway pagi. दायो जोङो हाइ र'डआव गाखोबाय नै बबेथिंजाय सिङावहाय जों दसे सम पेट्रल पाम्पआव हाबदोंमोन फ्रेस जानो थाखाय दसे ओंखारबाय ओमफ्राय गथ' सानैखौ दायो एक्सचेन्ज खालामसै आरोना आंनि काजिनाहाय दायो लागोन तानिशाखौ ओमफ्राय तानिशाया दा जादों ग्रेप आरो रिधिमायाबो जागोन ग्रेप ओमफ्राय फिफाया मा जागोन गय नै बिमादैया सोगासिनो दङ जोङो दायो नै देलायस्रि हटेल एन्ड रेस्टुरेन्टआवहाय हाबनो नागिरदों एसे साहा ताहा लोंलांसै गथ'फोराबो ओंखारनो लुगैथारबाय नालाय ओंखायनो ये मामा थ' हाबनोसै जों दायो हाबबाय नै धाबायावहाय एसे साहा ताहा लोंलांनोसै गथ'फ्राबो एसे उसुखुथु जाबाय थादोंमोन नालाय ओंखायनो बे जिरायबाय थायालासिनो एसे थाबायग्लांबा मोजां मोनगोन गथ'फ्रा अर्डार होग्रोनांगौमोन नामाथाय अर्डार होग्रोनांगौमोन नामाथाय औ अर्डार होग्रोनोसै मेनु सा लोंना कफि सा लोंसै ने औ ओमफ्राय मा दङ जाग्रा भेज पक'रा जागोन चिकेन पक'रा पनिर पक'रा भेज पक'रा जानोसै ना मोनसे प्लेट भेज पक'रा मोनसे प्लेट नों मा लोंनो साहा मोनथाम वाशरुम बबेथिं दं गथ'फ्रानो दल' थाथ्रानो ओमफ्राय दायो बायह्रायाव ओंखारनो मोननानैसो एसे खुसि जाबाय गोबाव जाथारबायमोन ना बासावनोलै आंबो बासाव फैदों बायदि मोनलाय थादों गारि सिङाव गाखोबोबाय थानाया ओंखायनो दायो एसे ओंखारनानै मोजां मोनबाय बिसोरो साहा लोंलांसै अर्डार होबाय अर्डार होखांनानै दायो नै एसे बेरायग्लांदों आरो आं बिदिखौनो लुगैदोंमोन गुवार जायगायाव बेरायग्लांनो मोननायनि होननानै ना मामा ना खुसि जाबाय दासो नै आयौ अबाव थांनो हो
बहा थांनो बेखिनियावखौ मा होनो सम्पाबति बाजारनो सम्पाबति सोरबा हिन्जावनि मुङाव लाखिनाय खोमा बे दायो जों नै कारिगाव सफैबाय वाव बेहाय माथो गेट बानायगासिनो दङ सेरजानि ना बे गेटआ माला जागोनथाय एभ्रि टाइम जोङो क'क्राझाराव फैयो माबा नङा माबा मोनसे चेन्ज नुफैखायो आरो बेलाय मा नै जोंना दाम बारायबाय नङाबा लाफिन बिटिसि सेक्रेटारियेटआ बेनो मोजांमोन रुमा टयलेट जाम्बिथाराय आयै सना आबैया उन्दुदों Orsa टाउनाव सोमदां साथेनानैसो फैबाय थादोंमोन जिरायदो दे आबै सना आं नोंसोरखौ ना ओरै सासे बानो होनदों मिथिबाय ओरै बाव सासे आयै सना सिख्लाफोरजों थायोलै Mami gaban Ama रुमाव सफैखांनानैहाय जोङो दसे रेस्ट लानानै फ्रेश जाबाय फ्रेश जाखांनायनि उनावहाय आइमोननाव थांबाय आरो थांनानैहाय जोङो संनो थाखाय गेस टेंकिबो लाबोखाबाय बिसिनि न'निफ्राय आरो नै दासो माने सफैदों बिसोरो जिम थांदोंमोननो आंनि बिनानाव सानैया बिसोर सफैखांनायनि उनावहाय जोङो बयबो साहा लोंबाय साहा लोंखांनानै जोङो फिन रुमाव फैबाय आरो रुमाव फैनायनि सिगाङावनो सरि जोंनि लोगो दङ लोगोनावहाय डिनार खालामहैबाय डिनार खालामखांनायनि उनावहाय जोङो रुमाव सफैनानै माने एकदम मेंनायजों मानायजों जेबो भिडिअ खेबनाय जायासै ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय